हिसाबै आजि बहुत गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो जों बिदि आबाद मावनानै जाग्रा गामिखा दा जों थिग बिदिनो सिगांनि बोसोरफोराव जेरै मावो जों देग्लायबो बिदिनो रायजोयैनो ज' ओंखारनानै जों बे आबादखौ माने दिनै मावनो होननानै गायनो बा फुनो होननानै जों रायजो राजाखौ दिनै लिंनाय जाबाय आरो ओरैनो रायजो नाङैनो खै बिगासो गायनाय जायो ओरैनो जोंनिया रायजो नाङै हाया ओरैनो जोंनिया माबा 6 बिगा ओरैहा खोलाहा 5 बिगा 11 बिगा गायो दाथ' अखाबो गैया नोंथांमोना माजों मावो ना दै हाग्रानिफ्राय दै फैयो ना दैनाय फैनायजों ना बरिंफोरजों ना अखा हादैफोरजों जोङो ओरैनो बरिंबो गैखाया जोंनाव बरिं गैया ओमफ्राय जोङो खाथियाव एसे बिलो हाखर दं बे बिलो हाखरनिफ्राय जों दैखौ सारनानै माने दिनै रायजो राजाखौ लिंनानै रायजोयैनो लोगो नांनानै सारनानै जोङो दिनै ट्रेक्टरखौ लाबोनानै फोमोननाय जादों बे हाबाफारियाव नोंसिनि बे सोरबाफोर मदद होदों नामा बे मावनायनि थांखि माबायाव दा जोंहा बे हाबाफारियावथ' जोङो हिसाबै दा दिनैनि बेलायाव जों सरकारनि जेबोथ' मदद मोनथ'नाया जों रायजोयैनो जोङो बिदि मावनाय जायो जोङो रायजोनि गरसे गरनै माबानानै जों बुथुमनानै बेफोरबायदि माइलि मुलि फोनानै जों बिदि आबादखौ मावनाय जायो आरो नोंथांखौ सालबारि ओनसोलाव सासे समाज सिबियारि होननानै मिथिनो मोनो जोङो नाथाय नोंथाङा दिनै राजाबिल गामियाव माइ दुब्लियाव माइ गायनायाव नोंथाङा खौरां लाफैनायनि गेजेरजों मा फोरमायगोन खुलुमबाय आंनि मुङा नबिन गयारि आं खासिबारि गामिनिनो बे सालबारि हालामनिनो सासे थागिबि थ' आङो दिनै राजाबालि गामियाव रायजोफोरा दि माइ गायदों ज'यैनो बेखौनो आङो खबर लानो फैदों थ' बिथांमोनखौ आं गोबांखौनो सिनायो बिथांमोनाबो आंखौ गोबाङानो सिनायो थ' दिनै बिथांमोना दिनैनि दिनाव ज'यैनो माइ गायदों रायजोयैनो थ' बोसोरफ्रामबो गायबाय थायो आं मिथिगौ थ' बिनिखायनो आङो दिनैनि खौरांखौ मोननानै ओरैनो खबर लानो फैनाय बाजिनो बिथांमोना साजों लोगोसे मुरि बेबायदि जाग्रा मुवा होफैदों आरो बेसाद नाथाय गोबां खरान जानानै खावसेयानो गोबां रायजोफोरा गायनायाव जोबोद उसुबिदा जादों बोथोरा जिहेतु मोजां नङा नाथाय बैफोराव दै जगान खालामनो हायाखै नोंथाङा माबा मोनसे खावलायगोन नामा सरकारखौ थ' आं खावलायनो लागा जेबो गैया थ' आङो सरकारनिसिम बेखौनो खावलायनो सानो जोंनि बिटिआर सरकारनिसिम प्रमद बर' सारनिसिम आङो खावलायनो सानो बिटिआर सरकारा जुदि हायोब्ला जोंनि आबादखौ जौगाखांहोनो थाखाय गोबां जायगायावनो बरिंफोर बहायना होयोब्ला बा सलारनि बरिं बहायना होयोब्ला लासैनो थ' गोबां जौगालांगोन होननानै आं सानो जोंनि लामा सामा बिथिंफोरखौल' नायबा जानाय नङा गुबुन बिथिंफोरखौल' नायबा जानाय नङा जोङो एक्सुवेलि आबादजोंनो थांनानै थाग्रा मोनसे जाथि जोङो आबादखौबो लोगोसे लांफानांगौ होननानै आं सानो आरो खावलायनोबो सानो रायजोफोरजों नुजाथि फैनो मोननानै गायनाय फुनायाव माबायदि फोरमायगोन माबायदि मोनदों थ' आं जोबोद गोजोननाय मोनदों दिनैसिमबो जे जोंनि बर' समाजाव बेबायदि ज' गायनाय फुनायफोरा बे राजाबिलि गामियाव दिनैसिमबो थांनानै दं बा राजाबिलि गामिया बेखौ हमथानानै लाखिबाय दं बेनिखायनो आङो बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावनायजों लोगोसे आंबो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों नायनानै नुफैनानै आंनि मुङा सतीश बसुमतारी आं राजाबिल गामिनि बारग' नेहाथारि दा नै सिगांनि बायदिनो जोंहा गोबां राजाबिल गामियाव माइ गायनानै खेथि मावबोबाय थानाय इयुनाव जोङो मावलांबायबो थागोन आरो मावगासिनोबो दं देग्लायबो मावदो एबार जोबोर बोथोरनि कन्डिसनखौ लानानै जा खरान दैखौ मिसिंदो सारै गायनो गोनां जादों खोथियाफोराबो दुरबल बेनिखायनो जोंहा नै दा एबार जोबोर खस्थ'नि गेजेरजों गोरानैबाबो हिनजावफोरखौ माबा मोनसे नांलायनानैबाबो हिनजावफोरखौ गायहोनाय जादों बेनिखायनो जोंहा
माइ गायनायफोराव जुदि सरखारनिफ्राय माबा मोनसे बरिंनि बेबस्था बा दै जगाल होग्रा गायनाय फुनायाव होयोब्ला सरखारनिफ्राय जोंहा गोजोननाय थागौमोन। जों बेखौनो खावलायो फैबाय थानाय दा सालायबाय थानाय सरखार बिटिआर सरखार बे सरखारनिफ्राय माबा मोनसे राजाबिल गामियाव दैनि जुदि बेबस्था होनो हायोबा जों राजाबिल गामिनि जानानै जों जोबोद गोजोननाय मोनगौमोन। बेनिखायनो जों दा फैबाय थानाय बे बिटिआर सरखारखौ जों खावलायो